खोमाहोलाय इसोरनि बाथ्रा खोमाहोलाय थाबनो खोमाहो सिरि था इसोरनि बाथ्राखौ खोनासं लाजिनाय सैतान नों नोरोखनि नों सोरगोनिफ्राय गाख्लाय हरजानाय दुष्ट सैतान लाजिनाय नोंहा जायगा गैया नों बे इसोरनि फिसाजोखौ मानो बेबायदि नासयनो सानदों जिसुनि फिसाजोखौ मानो नासयनो सानदों नोङो लाजिनाय नोंखौ हुकुम होदों जिसुनि फिसाजोखौ मानो नासयनो सानदों नोंलाय मा बिदों नोङो लाजियाखिसै नोङो हा नै फिलिपियानि 2:9-10 बुंदों बेनिखायनो इसोरा बेनो मान गोनांसिन आसनखौ आरो गासैनिफ्राय देरसिन मुंखौ होबाय जिसु ख्रिस्टनो इसोरा बयनिफ्राय देरसिन मुंखौ होदों मिथिदों बेनि जुनैनो सोरगोआव खोनासं पृथिबियाव दंनाय पातालाव थानाय मानियानो हांथु खरायनानै बेखौ मान होगोन नों मान हो गोख्रै मान हो जिसुखौ मान होगोन ना होआ जिसुखौ नायहर जिसुखौ लेंहरनोसै जोङो जिसुखौ लेंदो नों जिसुखौ खुलुमगोन ना खुलुमा थांसै थांनो होनबाय नै थांसै र' जों थांहोथ'वा नोंखौ थांहोथ'वा र' नों मानो बेबायदि नासयनो सानदों नों जोंखौ जों सास्ति होगोन थाङा र' बावदों हान्थु खरायनानै फोरबोखौ मान होगोन होनदों आरो जिसु ख्रिस्ट'नो खोनासं जिसु ख्रिस्ट'नो फोरबो होनानै साफ्रोमबो सिबिगोन सैतान खालामबाय नों जिसुखौ गोख्रै वर्शिप खालाम जिसुखौ खुलुम बेनि आथिङाव गं गोख्रोंदों खुलुमबाय नों मा खालामनो दा नों मा खालामनो ओंखारसै आरो फैफिनला फैफिनबावोब्ला मा खालामनो आरो सोरखौबा बिदि खालामगोन नामा नोंलाय बै माबा सेनानाव थाना माबा खालामगोन नामा नोंलाय खालामबावोब्ला नोंखौ मा खालामनो जोङो बाइबेलाव बुंदों नै नोङो थगाय